Am जाबाय थाखायो नों जायो जादों होनबाय ओमफ्राय गुटखा मास्टार थाबाय आरो ओमफ्राय नोंनि इउटुब चेनेल नामखौ गुटखा मास्टार दोनदों ना गुटखा मास्टार होनबाय नामबो थाबाय नालाय माथो नोंहा नोंनिखौ फाननायनि अबस्थायाव फैबाय ने होनबाय आरो Hello everyone, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायफिननाय थाबाय लोगोफोर गोबावनि उनाव दिनैहाय ब्लग भिडिअ लाबोफिनबाय ओमफ्राय आङो दा मोनसे जायगायाव थांनो नागिरदों माने मोनसे फिसा ओरैनो शुटिं दङ आंहा बिजनियावनो ओमफ्राय बेहायनो थांनोसै सोर सोरखौ लोगो मोनो नोंथांमोननो आङो हाजासे शेयार खालामगोन नोंथांमोनखौ आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो होननानै आं बेखौबो आसा खालामबाय बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै Agay fresh mita. Dagi nama mulai nama. No bonita Busmatari. Halo, agay Gutka. Syuting oleh kamu mendengar lah. Mau pusing dah kena jenis mana yang punya lagu mendengar na. Omprai video lah naja. Omprai cina hai syuting lagu menfilm bay agay ni shoot dong na. tablet Cakra tablet nama. first time lagi Dia lo ekdom agak fun ya na. Berarti entar di sana ya. Jangan enggak, macam. thank you Nah, hai lagu mungkin sih kan. Agian ini makeup kalam naya bina. Mana mana ya? Suzuma. Omprai maba Facebook Facebook nama. YouTube dong, Suzuma. YouTube channel dong na agak ni apa? Deh macam kentana lah. Suzuma makeover. Nongtangmana थांनानै check खालामनो हागोन ओमफ्राय सोरबाफोर माबाफोर माने मेकआप हाबानि थाखाय ओमफ्राय ओरैनो शुटफोरनि थाखाय नांगौ जायोबाथाय कन्टेक्ट खालामनो हागोन आरो आगैखौ ओमफ्राय ओरैथिंजाय आगै खदाल दं आगै फैलाय नामा आगै खदाल दं नै जोंहा बिराद गोबावनि उनाव लोगो मोनदों बिराद गोबाव जाबायमोन लोगो मोनैया लकेल दावदै शुटिं जोबनायनिफ्रायनो रिलिज होनायनिफ्रायनो लोगो मोनाखैमोन ओमफ्राय दिनै लोगो मोनबाय आरो ना 2 years जाबाय खोमा 2 years 2019 आवनो खालामदोंमोन जोङो ओमफ्राय 20 आवसो रिलिज होदों ओमफ्राय 2020 आयौ 2 years नि बारबावबायसो 2 years नि बारबाय गुटखा मास्टार आंखौ बारदावलांबाय ओमफ्राय आवगोल बिदि नङामोन मानसिया ओमफ्राय बिराद मथि जादों बिराद अमा जायो खोमा बिराद सानफ्रामबो जागासिनो आङो बे सानथाम दिनै सानब्रै जासिगोन दा माने अमा जाबाय थानाया आङो अमायानो फेभरेट बा ना ओमफ्राय हाबाफोरखौ दाजाखोमा माथो हाबा मोनजां खोनादों नों डायलग होदो एसे डायलग होलाय मा डायलग होनांगौ आं जां जेबो डायलग थला जायखिजाया दिनै फिटिं लादोंमोन नालाय सासेयानो जा गुटखा मास्टार आयौ सिख्लाफोरा फाग्लि जासिगोन बे ओंखाम जानो फैबाय जोंना शुटिंआ माने मोनसे जोबथ'बाय आरो ना आंनि शुटआ जोब्बाय ओमफ्राय दाथ' बेदर जाया हिसाबाव जोंहा बेनि आग्लायनायखौ मोनजासिगोन आरो ना आयौ आंनिफ्राय मोनजायो आग्लायनाय बोरै बालांखाबाय नै दे ओमफ्राय नोंनि नामा मानो गुटखा मास्टार थानायखौ मोजां खोन्थादे आंनो मोजां लोंना खोन्था फ्रेस जों खोन्था नोंनि मुङा माबोरै गुटखा थानाय how do you do like your masters do ओमफ्राय जाबाय जाम्बा मानसि बुरजाना राननांगौ अनथ' बुजोबोना दे बुंदो दे माबोरै गुटखा थानाय बुंदो माबा गय जाबाय थायोमोन उन्दैयाव जेरैबो गय ओमफ्राय भिडिअ बिदिनो केक जानाय लाबाय दे मोजां खोन्था गय जागोन र' नामा जेरै गुटखा आरो गय जाबाय थायो नामा नोंलाय थानो हाया गय गैयाबा केपि जायो मा केपि जायो नामखाना मा साननानै जेनेबा नोङो आं उन्दैयाव जाबाय थायोमोन ना केपि जाबाय थायोमोन ओमफ्राय जानानै माबा गुटखा जानानै भिडिअ खालामो दे मोजां खोन्था सासेनि गल रायोमोन नायलाय उन्दैयाव जायोमोन ओमफ्राय भिडिअ लाबाय बे जाबाय आंथ' जाबाय थाखायो नों जायो जादों होनबाय ओमफ्राय गुटखा मास्टार थाबाय आरो ओमफ्राय नोंनि इउटुब चेनेल नामखौ गुटखा मास्टार दोनदों ना गुटखा मास्टार होनबाय नामबो थाबाय नालाय बेनो आरो नै खदाल लागोनसो थांलायबाय दे आगै नोंनिखौ खोन्थादो खदाला मारै थाया नोंना आं मालाय मा होनबावनो
आंनाबो बिदिनोसै लकेल दावदै फिल्माव आदा माइकेला मा होनोमोनलाय मोनसे रल होदोंमोन आं डाबल मिनिं रायलायग्रा माथो नोंना लावबायनो होनलायलायनाय आरोना माथो नोंना गुवारथारनो होनलायलायनाय बिदि डायलग होबाय ओमफ्राय इयाव दाना जावख्लाबग्रा नालाय बयखौबो ओंखायनो जावख्लाबग्रा हिसाबै नामखौ खदाल दोनदों आरो आदा माइकेला ओमफ्राय बे लकेल दावदैयाव खदाल नाम दोननायनिफ्रायनो बयबो खदाल होननानै मिथिबाय ओमफ्राय बेयावनो खदाल होननानै गाबज्रिजोबसै आरो मानसिफ्रा दा खदाल होनबासो मिथियो नोंनि नामखौथ' मिथिया ना अरिजिनेल आंनि नामा खोरोमदाव ओमफ्राय ओमफ्राय दा मा रल लागोन बे शुटिंआव नोङो दा बे शुटिंआव कमेडियानानो रल लागोन दे मोनसे डायलग होदो नोंनि फेमास डायलग होदो मोनसे फेमास डायलग मा होनोमोनलाय लकेल दावदैखौनो होनसै आङो बिमा बिफानावथ' फिसाफ्रा मा होनोमोनलाय बिराद अख्रा नङा होमबा बाइक एरि बियो ओमफ्राय दाना बाइकजों एक्सिडेन्ट जानानै गोलैनानै सम्पति फानलायनांनानै फिसालाखौ फाहामनाङो आरोना बिदिनो मोनसे डायलग आरो हाब मादै माथो नोंहा नोंनिखौ फाननायनि अबस्थायाव फैबायनो होनबाय आरोना ओमफ्राय बिमा बुंसै आंखौ थाव सोबोना बुंसै आरोना मादैया बुंसै थाव सोबोनाय मानो जाखो बेलाय थावला मानो जाखो बिदि होनना बुंसै आरोना ओमफ्राय बिदि होनबा होनफिनसै आङो इस बिदि नङाब्रा मादै नोंनि सना रुफा फाननायखौसो होना सना रुफा फाननायखौ बिदि होनना बुंसै आरो होनबा होसो जाबावनोसै आं थिगसे बुजानोसै आरो लावथिजों ओमफ्राय माने ओरैबायदि जेन'बा फिसाफ्रा बिदि जायोबाथ' बिमा बिफाफ्रा फिसाफोरनि जिउखौ बासायनो थाखाय सना रुफा बा सम्पति फाननानैबाबो फाहामखागोन नङा होमबा बेखौ लानानै बानायनायमोन आरो बियो ओमफ्राय दा शुटिंनि सायाव मा बुंगोन सोरनि दानि प्रडाक्सना रादायनि प्रडाक्सनाव ओमफ्राय स्ट'रि स्क्रिप्ट डाइरेक्सन गासिबो आदा माइकेल मुसाहारियानो स' बिराद मोजां जागोन अननानै नेनानै थाथ'दो फैगौ साननैसोनि उनाव नुनो मोनगोन आरो ओमफ्राय एक्ट्रिसाबो गोदान मा होनोमोनलाय आगै फ्रेस मिथा क'क्राझारनिफ्राय फार्स्ट टाइम बियो ओमफ्राय नै आब' लैथोमाबो दङ सिनियर आर्टिस्ट हिसाबै ओमफ्राय नोंथांना मा जेनेबा मा रुल आंना कमेडियानावनो जागोन कमेडियावनो थागोन आं आदा खदाल माहाजोन दं नुखाय आखायाव मा गानमोन आइफननि बुस्थुसो गानो माहाजोन मालाय सिखायनो माने माला सोरनि न' बे आबुलैथो आं मिथिया सोरनि न' सिखाया हेभि खामायले खिन्थु ओंखाय स' गाइस आब'नि इउटुब फेमिलिफोर एबा आंनि इउटुब फेमिलिफोरा नुफ्लांबायदोंबा आरोना आब'नि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आंनि आब'नोथ' आंनि बिमानिखौ आरोना गासिमोन ओमफ्राय सिन्थु नोंसो बिमानो आरोना एखे नुखायो नालाय नै बिमा फिसा बायदि नुमारदों नामा कमेन्टआव जोंनो खोन्थाहरलायना ओमफ्राय आब'नि चेनेला मामोनलाय लैथोमा नार्जारी प्लिज गाइस मेरा लैथोमा नार्जारी चैनल को सब्सक्राइब एंड लाइक कमेंट जरूर बनाना है और शेयर ना क्या बोले ब्रदर लैथोमा नार्जारी चैनल को ना यस ओके गाइस बिनि जेखिनि इउटुबनि फेमिलिफोर दङ ना आंनाव फैजोबदे ओके गाइस आजाव जल्दी आजाव जोंहा पिकआप जाथ'बाय आरोना दसे जोंहा बिमा फिसा खारलांसै नै थफ्ला लाहोदों आंहा फिसालाखौ नै ओइ मासिन सेम नुमारदों नामा औ रा बयहाबो आरो बिमा फिसा खानो मा बिमा फिसा नालाय एखे जाखागोन दा ओमफ्राय जोंना दा शुटिंआ माने पिकआप जाथ'बाय आरोना आंना जोबथ'बाय ओमफ्राय स' भिडिअखौ बारा गोलाव खालामला जोङो आदा नङा नोंनि फिसायसो सिनायो एक्टर गाजिला आं गयसो जादों आंबो नै गयसो जाबावदों सल'फोर जोंना दिनै फार्स्ट शुटआ जोबथ'बायमोन नेक्स्ट डे लाफिनबावगोन ओमफ्राय आं बयखौबो आसा खालामो जे फैनो गोनां जोंनि शर्ट फिल्मखौ गासैनिफ्रायबो अनसायनाय मोनगोन होननानै बेजों लोगोसे जाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों प्लिज अननानै लाइक शेयार एन्ड कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै गालांदो गासैबो स' नेक्स्ट टाइम लोगो मोनफिनसिगोन बिदिब्ला बाय बाय